17 सेप्टेम्बर 2023 मायथाइ लेबानननि माखासे ओनसोल जायफोर ओनसोलफोराव हेजबुल्लाया कंट्रोल खालामो बै ओनसोलफोराव माखासे हेजबुल्लानि केडारफोरनियाव माखासे ब्लास्ट जायो आरो बै ब्लास्टनि जि इन्स्ट्रुमेन्ट बा जन्त्र बेनि मुङा जाबाय पेजार्स बा पेजार बै पेजार बेफ्रुनानै माखासे मानसिया मेगन नुवा जाबाय माखासे बिकलां जाबाय माखासे प्राइवेट पार्टफोरा नष्ट जाबाय माखासे किडनी फेल जाबाय सोरनिबा मेगना नुवा जाबाय बेबायदि गोबां अनजिमानि सुबुङा बेबायदि जादों प्राय माने 3000 सुबुङा बेबायदि जानायखौ जोङो खौराङाव मिथिदों नेक्स्ट डे 18 सेप्टेम्बर 2023 मायथाइखालि मा वाकि टकियाबो ब्लास्ट जानानै माखासे मानसिया बेबायदि जोखोम जाबाय सोरबा थैबायबो आरो माखासे बिकलां जाबाय माखासे मेगन नुयै जाबाय माखासेया माने ओरैबायदि फेल जाबाय आइथेङा बायबाय आखाया गैला बेबायदि माखासे जाबाय आरो हिजबुल्लाहनि माखासे केडारफोरा मा जाबाय डेस्ट्रय जाबाय बेबायदि आं बुंगोन नाथाय बै समाव जेब्ला हिजबुल्लाहनि हेडआ माखासे लेबानननि मानसिफोरखौ गावनि जि भिडिअ मेसेजनि थ्रुयै माने टेलिभिजननि थ्रुयै बा बबेबा जायगायाव मिटिं खालामनानै बुंबाय जे बेनि खिथेरखौ लागोन बेनि फिन साजा जों होगोन इजराइलखौ जों साजा होगोन इजराइला बेनि थाखाय जोबोर गिलुबालु कनसिकुवेन्स फेस जानांगोन बेबायदि बुंबाय थादोंमोन दिनैनि तारिखाव मैया आरो दिनैनि तारिखाव नाथाय बै समावनो ओरैबायदि गिलुबालु F-35 फाइटार एयारक्राफ्टजों गिख्रंथाव एयार स्ट्राइक खालामो माखासे ओनसोलाव बेरुट लेबानननि जि राजथावनि बेरुटनिफ्राय एसे गोजानाव जि इजराइलनि खाथि खाला थानाय ओनसोल बा ओरैबायदि बुंगोन जोङो खोला लेबानन बा इजराइलनि साहा बाहागो इजराइलनि साहाथिं लेबानना नालाय ज' इजराइलनिफ्राय साहाथिं बाहागोनि जि लेबानन माने बर्डार एरियानि जि लेबानन जेराव हिजबुल्लाहनि माखासे केम्प दङ माखासे बेस दङ बैफोराव गिख्रंथाव एयार स्ट्राइक खालामो जेब्ला हिजबुल्लाहनि चिफआ माखासे बाथ्रा बुंबाय थादोंमोन गावसोरनि केडार्सफोरखौ गावसोरनि सान्थ्रिफोरखौ माखासे बाथ्रा उत्साह होबाय थादों मटिभेट खालामबाय थादोंमोन लेबानननि सुबुंफोरखौ मटिभेट खालामबाय थादोंमन बै समाव पेरेलेलि माखासे रकेट बेरेल्सफोरा रेडि जानानै दंमोन माखासे लान्सार सिस्टेमा रेडि जानानै दंमोन प्राय 1000 रकेटआ रेडि जानानै दंमोन इजराइलनि फारसे एटाक खालामनो थाखाय नाथाय बे जि बै लान्सारनि सायावनो F-35 फाइटार एयारक्राफ्टजों इजराइला गिलु बालु मैयानिफ्रायनो हरनिफ्रायनो एयार स्ट्राइक खालामो जाय समाव हिजबुल्लाहनि चिफआ बेबायदि लेक्सार होबाय थादोंमोन बै समावनो एयार स्ट्राइक खालामनानै बिसोरनि टटेल डेस्ट्रय खालामनानै होयो स' बे साननैसोआव नोंथांमोना मा नुदों इजराइलनि जि पलिसि बेयो जोबोर आसरित गिनलागा गिथावथाव मानोना हामासजों जि दावहा जादोंमोन हामासआथ' कमप्लिटलि डेस्ट्रय जाबाय हामासआ गाजा पार्टियाव गैलानखा स' गाजा पार्टिया कमप्लिटलि इजराइलनि सिङाव थांबाय बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगौ बेनिखायनो बे बाराव दानिया बा नेक्स्ट टारगेटआ जाबाय हेजबुल्लाह नेक्स्ट टारगेटआ जाबाय हेजबुल्लाहखौ टटेलि डेस्ट्रय खालामनाय बेनिखायनो मोनसे सिस्टेमेटिक थांबाय थादों बै सिस्टेमा गिबियावनो पेजारखौ डेस्ट्रय खालामनानै पेजारखौ ब्लास्ट खालामनानै माखासे केडारफोरखौ माखासे लिडारफोरखौ बिकलां खालामबाय बिनि उनाव वाकि टकि सलार पेनेल बबेबा न' सिङाव थानाय फना ब्लास्ट जादों बबेबा लेन्डलाइन फना ब्लास्ट जादों बबेबा कारा स्कुटिया बाइकआ ब्लास्ट जादों स' बेबायदि माखासे ब्लास्ट खालामनानै माखासे मानसिखौ मा खालामबाय बिकलां खालामबाय आरो बिसोरनि हेजबुल्लाहनि जि कमिउनिकेसन सिस्टेम बे कमिउनिकेसन सिस्टेमखौ डेस्ट्रय खालामनानै लोगो मा एयार स्ट्राइक खालामदों माने हेजबुल्लाहया गावखौ थियारि खालामस्लाबनो समखौनो मोनाखै बे जाबाय इजराइलनि मोनसे पलिसि गावसोरनि सुथुरखौ माने हाथियार हमनो सुबिदाखौनो होआखै स्कपखौनो होआखै ओरैबायदि गिलुबालु रोखोमै एटाक खालामदों माने साइबार एटाकनिफ्राय लानानै इन्टेलिजेन्स एटाकनिफ्राय लानानै साइबार वारफेयार जायखौनो बेबायदि जों लोगोसे आसलि बमनि एटाकखौबो खालामबाय दिनैसिम इजराइला स' मा जागोन बेखौथ' बुंनो हाया चाइनाया मोनसे बाथ्रा बुंदों बे जाबाय मा सभारेन्टिखौ डेस्ट्रय खालामदों जि लेबानननि जि सभारेन्टि लेबानननि हादराव बेबायदि फाइटार एयारक्राफ्ट थांनानै एटाक खालामनाय मोनसे हादरनि सभारेन्टिनि सायाव एटाक खालामबाय बेबायदि बुंदों नाथाय गुबुन हादरा गुबुन बाथ्रा बुंदों USA मोनसे बाथ्रा बुंदों लेबाननाव जायफोर USAनि सुबुं दङ बिसोर जेसेबां हायो थाबैनो लेबाननखौ नागारनांगौ मानोना जाबायदि एयार स्ट्राइक खालामदों जाबायदि एटाक खालामदों बेयो मोनसेल' बाथ्रा फोरमायो जे इजराइल आरो लेबानननि गेजेराव गिख्रंथाव दावहा जानो हागौ एबा ओरैबायदि बुंनो हागोन जों लेबानन आरो इजराइलनि गेजेराव नङाबाबो हेजबुल्लाह आरो इजराइलनि गेजेराव गिख्रंथाव दावहा जोबोद थाबैनो जानो हागौ बेनिखायनो खायसे इउर'पियान कान्ट्रिसफोरा गावसोरनि मानसिफोरखौ बै लेबानन हादरखौ नागारनो थाखाय थिनदों बेनिफ्राय नोंथाङा मा आइडिया खालामनो हागौ इजराइलनि जि प्लेनिं इजराइलनि जि पलिसि बे जोबोर गोमोथाव
जाबायदि सेल कम्पानि बानायनानै एबा दालालनि हेफाजाबै पेजार बा वाकि टकि बा बेबायदि इलेक्ट्रनिक्स गेजेटफोराव जाबायदि बम्ब फिट खालामदों इजराइला दासिमनि खौरां बादिबा बेबायदि फेक कम्पानि बानायनानै गल्ड एपलजों टाइ आप खालामनानै फेक कम्पानिया एबा रियेल कम्पानियानो बै रियेल कम्पानिनि नाम लाफ्लानानै गेजेराव बेबायदि नकलि कम्पानि बानायनानै बेबायदि दालाल बादि खामानि मावनानै बेबायदि बम्ब फिट खालामनानै ब्लास्ट खालामबाय बेबो जोबोर गोमोथाव स' निउ टाइपनि वार स' हेजबुल्लाहखौ फेजेननो थाखाय बे पलिसिखौ लानायनि मोनसे बाथ्रा नोंथांमोना ओरैबायदि खालामनो हागोन हेजबुल्लाहनि जि फायार पावार बेयो जोबोर पावारफुल बेनिखायनो हेजबुल्लाहखौ फेजेननो थाखाय बिसोरनि कमिउनिकेशन सिस्टेम बिसोरनि जि मरेल बेखौ टटेलि डेस्ट्रय खालामनो हायोबासो बिसोरखौ गिलु बालु एटाक खालामनो हागोन जानो हागौ बे जाबाय इजराइलनि मोनसे पलिसि आरो बेनि थाखायनो मोनसे न' मोनसे बेबायदि गिख्रंथाव एटाकखौ खालामदों नोंथांमोना बे बाथ्राखौ गोसोआव लाखि इजराइला दिनै आमेरिकानि बाथ्राखौ खोनासङा बै एयार स्ट्राइकआव जाबायदि एयार स्ट्राइकनि नोंथांमोना फुटेज नुदों बे फुटेजआ जोबोर गिलु बालु बेयाव गोबां हाथियारारि डेस्ट्रय जादों बेखौ जों बुंनो हायो नाथाय बेवहाय मोनसे भिडिअखौ भाइरेल जानाय नुदों सासे मानसिया खारबाय थानाय नुदों नोंथांमोना बै मानसिनि सायाव गिख्रंथावै एयार स्ट्राइक खालामदों मानसिनि सायाव बै मानसिनि मुङा जाबाय इब्राहिम आकिल हेजबुल्लाहनि टप कामान्डार बियो माने फार्स्ट कामान्डार बियो मेन कामान्डार आरो बै इब्राहिम आकिलखौ बेबायदि एयार स्ट्राइक खालामनानै फोजोबस्रांबाय थांनाय समाव नोंथांमोना थारैनो इस्माइल हानियानि इरानाव बुथारनायखौ नोंथांमोना नुदों इजराइला माबायदि एयार स्ट्राइक खालामनानै ड्रन एटाक खालामनानै बुथारदोंमोन आरो बैयाव सासे हेजबुल्लाहनि लिडाराबो थैफादोंमोन आरो बिनि उनाव बे इब्राहिम आकिला बेवहाय बिबानखौ लादोंमोन हेजबुल्लाहनि टप कामान्डारखौ इब्राहिम आकिला सोर होनबा बे जाबाय इउएसएनि मस्ट वान्टेड बेरुटाव मोनसे ब्लास्ट जादोंमोन जाय ब्लास्टआव प्राय 300 सुबुंनि जिउ जोबदोंमोन जेराव 241 इउएसएनि मानसिमोन आरो बाकिखिनिया जाबाय फ्रान्सनि मानसिमोन आरो बैनि सासे गिलुबालु दायनिगिरि फाव फान्दायगिरि बियो इब्राहिम आकिल स' बेनि सायाव आमेरिकाया $7 मिलियन फोसावनानै दोनदोंमोन बेखौ जाय बुथारनो हायो जाय बिखौ हमनानै होनो हायो नाथाय बै आमेरिकानि मस्ट वान्टेडखौ इजराइला गावथारनानै बेबायदि एयार स्ट्राइक खालामनानै फोजोबस्रांनानै आमेरिकाखौबो सन्तुष्ट खालामदों आं बेबायदि बुंगोन नोंथांमोना ओरैबायदि सानना लानो हायो इजराइला जाबाय आमेरिकानिनो मोनसे एक्सटेनसन बेबायदि नोंथांमोना साननो हायो बा नोंथांमोना ओरैबायदि साननो हागो इजराइला इउएसएनि मोनसे प्रक्सि बेबायदिबो नोंथांमोना साननो हागो स' मा जानो हागो फिउचाराव जोबोर थाबैनो जों गिलु बालु दावहा नुनो हागो इजराइल आरो हेजबुल्लाहनि गेजेराव स' दासिमनि आपडेटआ बेनोमोन स' इजराइला मोनसे न' मोनसे बेबायदि एटाक खालामदों आरो लोगोसे अर जोंनायाव आरोबाव घिउ लुबावदों देट मिन्स आरोबाव एयार स्ट्राइक खालामबावदों आरो हेजबुल्लाहखौ आरोबाव टेनसन होबावदों जोबोर थाबैनो जों गिलु बालु आरोबाव गोदान मोनसे दावहानि फ्रन्ट नुनो हागौ